गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां इम्पर्टेन्ट भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। दिनैनि भिडिअआनो मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो पान कार्ड आरो आधार कार्ड लिंक खालामनाया दिनै लास्ट डेटमोन। जायफ्रा दासिमबो पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामाखै नोंथांमोना मा जानो थांगासिनो दं नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिना लानो हागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना लाइक होबानो जाबाय आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेफोरबायदिनो नोंथांमोना अनलाइननि भिडिअ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन नैबे गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव। अब्ला भिडिअखौ जागायलांनोसै। आङो क्रम ब्राउजारखौ ओपन खालामनोसै। दिनै लास्ट डेट दै जोंना जुलाइनि 1 तारिखआवनो लास्ट डेट। दिनै लास्ट डेटमोन। बिनिफ्राय जायफ्रा दासिमबो पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामाखै मा जानो थांगासिनो दङ भिडिअखौ फुल नायबानो जाबाय। अब्ला आङो क्रम ब्राउजारखौ ओपन खालामनि नोंथांमोननो खोन्थालांनि। अब्ला नायबानो जाबाय। आङो बेखौ बोखोनि एसे नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय। नोंथांमोना बेयाव नुदों आधार लिंकिं, बेयाव नुदों नोंथांमोना लिंक आधार। बे लिंक आधाराव खनसे थुदो। जायफ्रा दिनैसिम दासिमबो लास्ट डेट जालायलांबाय। दिनै गोबां मानसियानो जोंना आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामाखै जानो हागौ। अब्ला नायदो बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय। बेखौ आङो नोंथांमोननो गोजौआव बोखोनानै खोन्थानोसै। नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। फारसेनिफ्राय देखायलांगोन आङो। बेयाव नायबानो जाबाय जोंना 1 जुलाइआवनो जोंना लास्ट डेटमोन आरोना। बिनिफ्राय जोङो बेयाव 1000 होनानै जोङो पान कार्डखौ आधार कार्डखौ लिंक खालामनांगौमोन। दा जोङो बे प्रसेसखौ मोनगोन ना मोनला। जोङो दा बे प्रसेसै जोङो बे आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामनो मोनगोन ना मोनला। गोबां मानसियानो सोंलु जानो हागौ गोसो सिङाव। जोङो दासिमबो बेयाव क्राइटेरियाफोरखौ सोलायाखै। दाबो 1000 होनानै जोङो पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनो हायो। बेयाव नोंथांमोना पान कार्ड नाम्बार होदो। बिनिफ्राय गाहायाव नोंथांमोना आधार कार्ड नाम्बार होनानै लिंक खालामदो। बे आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामनायखौ आङो प्रसेसखौ सिगांनि भिडिअआवनो होखांबाय। नोंथांमोना दासिमबो नायाखैबा नोंथांमोना नायनानै बानायनो हागोन। दासिमबो नायबानो जाबाय। बेयाव 1000 फैसा होनानै खालामनांगौ। बिनिफ्राय जोंहा बेयाव जों मिथिनाय बायदिब्ला बेयाव 1000नि जायगायाव बेयाव सोलायगोन बायदि होननाय खोनादों। बेयाव नायबानो जाबाय 1000नि जायगायाव 10000सिम जोंहा लानो हागौ। आरो नङाब्ला जोंना बे पान कार्डआ इनभालिड जालांनो हागौ। जेबो खामानियाव उदायि जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना दासिमबो चान्स दङ। दिनैसिम 1 तारिख जुलाइनि 1 तारिख नोंथांमोना दिनैसिम खालामनो हागोन। गाबोन समफोरनि गेजेराव बेखौ सोलायनो हागौ बिसोर खोथा होनाय बायदि। बिनि थाखायनो नोंथांमोना दासिमबो जायफ्रा लिंक खालामाखै नोंथांमोना लिंक खालामना लाबानो जाबाय। 1000 होनानै लिंक खालाम। आरो जायफ्रा रोङा नोंथांमोना आंनि बे चेनेलनि भिडिअफोरखौ भिजिट खालामनानै नोंथांमोना नायनानै नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय। आं नोंथांमोननो सिगांनो बेयाव होना दोनखादों। भिडिअ बानायनानै होखादों लिंक खालामनायनि। आरो लिंक खालामाब्ला मा जागोन बेखौबो होना दोनखादों। नोंथांमोना फारसेनिफ्राय आंनि बे चेनेलाव थांनानै भिजिट खालामनानै नोंथांमोना नायनानै खालामना लानो हागोन गावबागावनि मबाइलावनो। बेयाव दंखायो नै लिरनाय 1 जुलाइ। नोंथांमोना दिनै 1 जुलाइ जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा खालामाखै दासिमबो खालामनो चान्स दङ। नङाब्ला उनाव नोंथांमोना 10000 होनांगोन। नङाब्ला नोंथांमोना खालामनायनि अपसन मोननाय नङा। खालामनायाथ' खालामनायनि अपसन मोनखागोन। बेखौ जोङो बिनि क्राइटेरियाखौ खोमोरनाय नङा बायदि मोनदों। बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय फैसाखौ बारा होनानै खालामनो गोनां जागोन। बिथांमोना बेयाव क्राइटेरिया बानायनो हागौ गाबोन समफोरनि गेजेराव। बिनि थाखायनो नोंथांमोना जायफ्रा दा नायदों नोंथांमोना दानो खालामबानो जाबाय। दासिमबो चान्स दङ। दिनै 1 जुलाइ नोंथांमोना दिनैनि लास्ट डेटमोन आरोना। दिनै नोंथांमोना खालामनो हागोन। बिनिफ्राय गाबोन समफोरनि गेजेराव बेयाव नोंथांमोननिफ्राय फैसा बारा लानो हागौ। नङाब्ला नोंथांमोननि बे पान कार्डफ्रा इनभालिड जालांनो हागौ। बेखौ बुंथ'नो हाला। जेब्ला आपडेट फैगोन नोंथांमोना आङो आपडेटखौ होगोन। नोंथांमोना बे चेनेलाव गोदानसोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। अब्ला थेंक इउ। दिनै भिडिअआ एसेनोसै। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। दिनै भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना जायफ्रा लिंक खालामनो नोंथांमोननो आं भिडिअ होना दोनखादों। नोंथांमोना भिडिअखौ चेक खालामहैबानो जाबाय। अब्ला बाय बाय। दिनै भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना थाब लोगो मोनफिनसिगोन।